खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ दैदेन औवारि कमेडियाना मासे सैमाखौ गावनि दैदेन औवारि कमेडियान फेसबुक पेजआव जौ दौनाय भिडिअ हगारनायनि थाखाय बिथाङा निमाहा बिफिनबाय। नैथि खौराङाव दङ बिटिआरनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि सिङाव बिटिआरनि 10 गुन गोनां फरायसाफोरखौ फैगौ 24 मार्चआव आहमदाबादाव थानाय इसर'नि स्पेस एप्लिकेशन सेन्टाराव सोलोंथायारि दावबायनायनि थाखाय दैथायहरगोन। थामथि खौराङाव दङ बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन पर्बत जरानि खुंजानो गोनां सेथि बोसोरसालिया जथुम्मानि थावनिखौ सोलायबाय। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन पर्बत जरानि 22 मार्चआव जानो गोनां खुंगा सेथि बोसोरसालिया जथुम्माखौ काजिगावनि कमिउनिटि न'ब्लाङाव खुंफुंनो थि खालामनाय जादोंमोन, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय थावनिखौ सोलायनानै बे सानखालिनो पर्बत जरा जिल्लानि सिङाव थानाय काजिगाव आइटिआइ साखाथिनि एडिआइसि मावखुलियाव लानाय जाबाय। ब्रैथि खौराङाव दङ एसएसएलसिनि समाज बिगियान आयदायाव फरायसाफोरा उफ्रा नाम्बार मोनगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 17 मार्च खालि फेसबुक लाइभनि गेजेरजों फोसावदों दि एसएसएलसि फरायसाफोरा गावसोरनि समाज बिगियान आयदायाव उफ्रा नाम्बार मोनगोन होनना मिथिहोदों। बाथि खौराङाव दङ गाजायाव इजराइलनि गोदान अख्रां गाग्लोबनायाव 200 सुबुंनि जिउ खहा। थांनाय मैयानि फुङाव फिन गाजायाव इजराइलनि गोदान अख्रां गाग्लोबनायाव खमैबो 200 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। इजराइलआ गाजा स्ट्रिपआव अख्रां गाग्लोबनायनि मोनसे गोदान दोहौ जागायदों, जाय जानुवारियाव दावहा दोनथ'नायनि उनाव बे ओनसोलाव बयनिख्रुइबो गिदिरसिन गाग्लोबनायाव हामासनि थावनिफोरखौ नोजोर होदों। द'थि खौराङाव दङ तामुलपुरनि लामाफोराव फेग्रा मुवानि बेरेखा सांग्रांथि हानजा सुरदों। तामुलपुर जिल्ला कलिता ट्राइबेल फरायसा आफाद, असम साहित्य सभा, एबसु, आरसु, आक्रासु, गरखा फरायसा आफाद आरो गोबां माहारियारि आफादफोरा फेग्रा मुवानि बेरेखा सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों। स्निथि खौराङाव दङ माइनावफुरि फालाकाटा गामिनि सुनिल नार्जारिनि बिसि जुनु खाख्लारिया गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय माइनावफुरि फालाकाटा गामिनि सुनिल नार्जारिनि बिसि जुनु खाख्लारिया गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला सुनिल नार्जारि आरो जुनु खाख्लारि सानैबो हारियाना स्टेटनि सानि एक्सपर्ट 10 मिल स्टन कम्पानियाव खामानि मावोमोन, नाथाय थांनाय 2024 मायथाइनि 11 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमानानै दं जुनु खाख्लारिया। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय जुनु खाख्लारिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 7082701847 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों न'खरनि सुबुंफोरा। दाइनथि खौराङाव दङ जुमदुवार ब्लक बिजेपिनि टिसिएलसिसिनि मासिगिरि निरद नार्जारिया बिजेपि दोलोनिफ्राय रिजाइनेसन होबाय। गुथि खौराङाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बिटिआर सरकारजों खुंजानाय सेथि सा-सानजा समाजारि हाबा कनक्लेभआव सिएम प्रमद बर'आ बाहागो लादों। इन्टारनेशनेल ससियेल वार्क डेजों लोब्बा लाखिनानै इन्डियान आवाज फाउन्डेशननि हेफाजाबजों गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव सेथि सा-सानजा समाजारि हाबा कनक्लेभ 2025 खौ खुंफुंदों। जिथि खौराङाव दङ निखिल नार्जारिनि बिसि अनिता नार्जारिया गुबुन हारि राहुल गौर होननाय सासे हौवाजों खारखुमानानै दङ। सिमेन्ट सापरि सानजारि नगरनि उलुसापरि गामिनि निखिल नार्जारिनि बिसि अनिता नार्जारियाबो थांनाय 15 मार्चनि मोनाबिलिनि 6:30 रिंगासो समनिफ्रायनो गावनि आंगो फिसाखौ गारनानै गुबुन हारिनि राहुल गौर होननाय सासे हौवाजों खारखुमालाङो। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8134877724 आरो गुबुन मोनसेबाव 7028270599 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। 11थि खौराङाव दङ फिन गुबुन हादरसायाव खामानि मावनो थांनानै सासे सुबुङा गोमानानै दं। क'क्राझार जिल्लानि कारिगाव सामसिंखेला गामिनि चक्र बसुमतारिया बेंगालराव गोमानानै दं। बोहैथि मार्च दाननि 12 अक्ट' बुधबारखालि बेंगालराव खामानि मावनो चक्र बसुमतारिया थांदोंमोन। बेंगालराव सौहैदोंमोनब्लाबो रुमनिफ्राय ओंखाम जानो होनना थांनानै लोगोफोरखौ आन्दायनानै दिनैसिम चक्र बसुमतारिया बबाव दं बिनि जेबो थं मोनाखै होनना फोरमायदों न'खरनि सुबुङा। बेनिखायनो सोरबाफोर चक्र बसुमतारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 6000967726 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुङा।